good morning नै भिडिअ लालायबाय ओमफ्राय अबाव थांनो नागिरदों फिरफिलिजों थांलायबावसै माने आंनि माबा होनोमोनलाय बोराया हासबेन्डआ आंनि गारिखौ लांदों नालाय ओमफ्राय जिमाव थांनो ओंखारदों नै आं दहाय फुङाव सिखारनो रोङाखै ओमफ्राय दासो थांसै नै बेलासियाव उफाय गैया मोदोम हामाबाबो अमा बेदर मा बेदराथ' जाबाय थाखायो मोदोम हामाबाबो एसे माने देहाफोरखौ मोजां मोनो नालाय जिम लाबा बेखायनो जिमावहाय नांथाबबाय थानोसै होननानै नांथाबबाय थायो आरो एखमबा फुङाव एखमबा बेलासियाव एखमबा उन्दुनो ओंखारबा दुमफ्लाबो उन्दुना थायो माथो खालामनो स' लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननो एसे देखायनोसैलाय ना नायनो मोजां मोनोबा नायलांदो दे लोगोफोर दे फाइनालि नै आं जिमाव मोनफैबाय नै जोंना जिम ट्रेनारा बेनो हाय हेल' होनद' गुड इभिनिं गुड मर्निं मोनफैबाय लोगोफोर नोंसिना आं मा होनोमोनलाय देखायगोन दे